बेसेबां खामायो होनदों सानसेयाव? 500 600 ए बहानि नोंलाय? जोंना रामदेव बेलेखा गामिया गोजाननि नङा मोजां दे मोजां नों बे खामानिखौ मावनानै एसेबो उसुबिदा मोनाखै दा? संसार जानायाव मानो उसुबिदा मोनो बयबो मोनसे नङा मोनसे बिजनेस मावना जायाबाथ' ओरैनो मोनजायाना औ दा नोङो बिदि मावनायनि सायाव नोंनि फिसाया नोंखौ आफुथि खालामाखै? मानो खालायनो हौवा हिनजाव मिलायनानै मावनायखौलाय दे हौवाबो मावो आंबो मावो मोजां दे मोजां औ दे हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों थारैनो गोसोआव मोनसे साननाय फैदों नङा होमबा जोंबो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायो मावनो नामा बायदि सानदों माने गोसोआव सोंथि जाखांदों आरोना दा बेफोरबायदि खामानि थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि बेफोरबायदि सोलिनानै संसार जायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां माने सुखु गोजोन आलो गोजोन रायजो जानो हागोन नङा होमबा ओरैनोथ' जेनेबा गोबां खामानि मावो आइजोफ्रा दै नाथाय मोननैसो बिराद गाज्रि आखु दङ खायफा ओरैबायदि आइजोफोर दङ सानफ्रामबो जुमाय सेरेब सावनानै गुबुननि न'खरखौ मा जादों मा जायाखै गुबुननि न'खराव सोरबा नांलायदों सोरबा बिसि फिसाय नांलायदों सोरबा गथ' गथाय नांलायदों लोंनानै गारि एक्सिडेन्ट जादों लोंनानैनो थैलांबाय अब्लाबो बे खामानिखौ गारा मा बे मिथिगौ ना मेनलि बर' आइजोफोरनि मोनसे बेपारा माने खामानियानो जाबाय जौ बेपार जौ सेरेब संनानै मा होनदों फाननाय बे हुदाखौ जोंनि बर' आइजोफ्रा गारनांगौ दिनै जुमाय सेरेब जों बेसेबां रां खामायगोन बेसेबां रां मोनो जुमाय सेरेब फाननानै जौ संनानै आं दिनै मानो बुंदों नोंथांमोना गोसो होनानै खोनासं जौ सेरेबखौ नों फाननानै खोब मोनगोन नोङो 5 केजि सङोब्ला 100 150 बारा मोना दै खोब मोनोबा 200 बे नोङो 5 केजि जुमायखौ संनानै बेसेबां खरस जायो लाबा बेसेबां थागोन नोंसोर साननानै नाय आरो बे लाख बा हमना 200 आनो जाबाय 1000 आनो जाबाय 3 लाख लाखानो जाबाय हयथ' लाख लाखानो खामायबाय जुमाय सेरेब फाननानै नाथाय मोनसे खोथाखौ खोनासं दिनै नोङो जुमाय सेरेब संनानै फानदों जुमाय सेरेब संनानै न'खर खुंदों नोंनि गथ' गथायखौ दिनै लेखा फरा गोरों गोरा खालामनो नाजादों जुमाय सेरेब फाननानै दिनै नोङो नोंनि न'खरखौ बिराद गोजोनै माने संसारखौ दैदेनलांदों नाथाय बेनि सोलाय नोंनि न'खराव जौ लोंनानै जुमाय फेनानै थांनाय बै न'खराव माबायदि संसार जादों माबायदि संसारा सोलिगासिनो दङ नोंथांमोना एसे साननो नाजा जोंनि बर' हारिनि आइजो माहारिफोर नोंथांमोना न'खराव अमा दङ नाथाय अमानि थाखाय साव किन्तु बेफोरबायदि कन्टिन्यू जुमाय संनानै न'खरखौ दैदेननो होननानै दा सान दिनै गावबा गाव न'आव एसे एनै संनानै दिनै गावनि अमानि थाखाय जेनेबा अफ्रि नांगौ होननानै गोबाङानो सङो दै गावबा गाव एसे एनैखौ किन्तु बैसोर बायदिखौ बुंदों आं जायफोरा माने कन्टिन्यू जुमाय सेरेब संनानै मा होनो बेफार मावनानै जादों बैसोरखौ बुंदों आं दिनै नोंनि न'खराव जुमाय लोङै लोङै जुमाय सेरेब लोंनानै बै न'खरा धंसबो जालांदों सोरबा बुलाय बुसि जालांदों सोरबाया बुलायनानैनो थैलांबाय सोरबाया गावनि गथ' गथायजों नांलाय खमलाय जानानै गावनि गथ' गथायजोंनो बुथार जालांबाय आरो ओरैबायदि मानसिफोर दङ जुमाय लोङै लोङैनो बेमार आजार जानानै थैलांबाय एबा बेमार आजाराव गोग्लैनानै दङ बैसोरनि फारसे एसे सान दिनै बैसोरनि सोलाय नोंनि जुदि नों जुमाय सेरेब फाननाय नों बेफारिनि न'आव माने बेफारिनि न'आव नोंनि न'खराव जुदि सोरबा बेफोरबायदि जायोमोनब्ला दिनै बै न'खरनि सोलाय नोंनि न'खराव नोंनि फिसाया जुमाय फाग्ला जायोमोनब्ला नोंनि फिसाया जुमाय लोंनानै दुम दाखाल खालामोमोनब्ला नोंखौ सानफ्रामबो बुयोमोनब्ला रायोमोनब्ला सोरजोंबा नांलाय खमलाय जायोमोनब्ला गामियाव बुलाय सुलाय आबां जाबां जायोमोनब्ला नों माबायदि मोनगौमोन नोंनि गोसोआव मा सानगौमोन गामियाव गोबाङानो गोरोबलायनानै थानो लुबैयो गोरोबलायनानै थानायाव सोरखौबा बुंनो हाया सोरखौबा बुङोब्ला एसेनो नांलाय खमलाय जायो दिनै जौ सेरेब फाननानै गोबां न'खर खुंनायफ्रा बेखौ साननाया गोनां आं बुंदों सोरखौबा आं गाज्रि बुङा आरो थांखिनानै बुङा गाव गाव साननानै नाय दिनैनि दिनाव नोङो जुदि जुमाय सेरेब फाननानै गावनि गथ' गथायखौ डक्टर इन्जिनियार गोबां गेदेर गेदेर मानसि माने गेदेर मानसि खालामनो नाजादोंब्ला साख्रियावला खालामनो नागिरदोंब्ला नोंथांमोना एसे बुजिनो नाजादो
दिनै नोंथाङा जुदि बेफोरबायदि सानदोंब्ला नोंथाङा गावनि गथ' गथायखौ जुमाय सेरेब फाननानै बेफोरबायदि गिदिर गिदिर सिमां रनसायदोंबा बैसोर बायदि नोंनि जुमाय लोंनाय नोंनि सेरेब लोंनाय बै न'खरनि बिसि एबा बिमायाबो बेफोरबायदि सिमां रनसायदों। दिनै बै बिसिया सानदों जुमाय फाननानै बिसिया आंनि फिसाया मानो बेफोरबायदि आं गावनि फिसायखौ बादा होनो ना बै जुमाय सेरेब फानग्राखौ बादा होनो गोबां माने बेले बेजे साननायजोंनो सानफ्रामबो बिनि आखाइ मायाव थायो खाफालाव थायो मा खालामगोन आं मा जाबावगोन दा बेनो गोबां दङ। दिनै नोंथाङा जुमाय सेरेब फाननानै दिनै बेफोरबायदि रां खामायनानै गोबां रां रुफा खामायबाय धोन सम्पति बायबाय आरजिबाय नाथाय बै गुबुना नोंनि जुमाय सेरेब लोंनानै मा जादों हा हु फानदों धोन सम्पति फानदों न'खरा सिलिंखार जालांदों। आं सोरखौ मा बुंनो दिनै लोंग्राखौ बुंनो ना फानग्राखौ बुंनो मेनलि जों माखौ बुंनांगोन दिनै फानग्राखौ बुंनांगोन। फानग्राया बन्द' जाग्रोनांगोन गामि गामि बेफोरखौ जों दबथायनांगौ। नाथाय सोरखौ मा बुंनो बयनिबो न'खराव बेफोरबायदि जेंना दं होननानै बयबो सिरि थायो बुंनो हाया जायो। नाथाय बे बाथ्राखौ साननांगोन दिनै गावनि जायगायाव जायोमोनब्ला मा जागोन। जुमाय सेरेब फाननायनि अनगायै गुबुन बेफार फालांगिबो मावनो हायो गोसो बायदि। जुमाय सेरेबजों गामिया समाजा आरो न'खरा गोजोन जाया। जोङो गाव गावनो बुजिनानै लानांगोन सोरबा बुंनायखौ सोरबा बुंबाथाय गाज्रि मोननाय बे नङा। दा गोबां बायदि सोंथि सोंगोन एबा सोंथि जाखांगोन सोरनियावबा दिनै आं मानो बेफोरबायदि बुंदों आंखौ साननो सोरबा बुंनो हागौ आंबो मोनथिगौ जे जुमाय सेरेब फाननायनि सोलाय गोबां माने बेफोरबायदि लाल माने गभर्नमेन्टनि फाननाय बेफोरबायदि फानो जुमाय सेरेब हमना ला बेनि सोलाय जेनेबा लाल फानो नाथाय लालजों गामियाव फाननायजों गोबां फाराग दङ। दिनै बबेयावबा वाइन शपआव फाननाय दामजों गामिनिजों मिलाया गामियाव फाननाया खम आरो गामिनिखौ बांसिन लोंनानै बेफोरबायदि दुम दाखाला जायो। गोबाङानो लोङो दै जेनेबा जुमाय सेरेबखौ गोबाङानो लोङो खिन्थु एसे एनै लोंनाय जाय न'खरफोरा बुजिलायनानै लोङो एसे एनैखौ खिन्थु बैसोरनाव बेफोरबायदि जाया। नाथाय गामियाव फाननाय जुमाय सेरेब फाननायखौ लोंनानै बांसिन बेफोरबायदि न'खर सिलिंखार जानाय बुलाय सुलाय जानाय दुम दाखाल जानाय बुलाय सुलाय दानलाय सुलाय बुथारलायनायबो जायो गामिनिखौ लोंनानै बाराद्राय। दा बेखौ गाव गावनो एसे बुजिलायदो कन्टिनिउ जुमाय फाननाय बेखौ हायोबा बन्द खालामनांगौ। निजे न'खराव जुदि मा होनदों अमा फिसिनायाव जुदि अफ्रि नांगौ एसे एनै संनाया गुबुन बाथ्रा जायो नाथाय सानफ्रामबो दैलि जुमाय संनानै गामियाव सोर नांलायदों सोर बुलायदों बेखौ पात्ता लाला सोरनि न'खरा मा धंस जालांदों सोर थैलांदों सोर एक्सिडेन्ट जाखो लोंनानै दा गावनि न'आवनो लोंनानै नै एक्सिडेन्ट जाबाय बेफोरखौबो जेबो माने गोसोआव साननाय फैया दुखु फैया मालायनि न'खराव मा जादों बेखौबो आन्दाज लाया थाल लाया गुबुननि फारसे साननाय गैया गावनि थाखानि माने रांनि खामायनायनि सायावल' साननाय। दा बेफोरबायदिखौ एसे माने बुजि गाव गावनि न'खराव जायोबा माबायदि जागोन। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोना एसे साननानै नायदो। गोबां वाइन शपफोर दं नाथाय वाइन शपजों गामियाव फाननायजों गोबां फाराग दङ। दिनै आं बुङाबाबो नोंथांमोना मिथिखागौ गावबा गाव गामियाव सोर मा सिलिंखार जादों सोर थैलांदों सोर जुमाय लोङै लोङैनो गारि एक्सिडेन्ट जानानै थैलांदों जुमाय लोंनानै सोर मानसिया धोन सम्पति फाननानै दम न'खरा सिलिंखार जालांदों बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। आं सोरनिबा मुं थांखिनानै सोरखौबा मुं थांखि बुंनानै आसि थुनानै दिन्थिनो गोनां गैया। जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि गावबा गाव जुदि बुजिनानै गावबा गाव न'खराव जागौमोन थाय मा जागौमोन होननानै सानाब्ला जुदि नोंथांमोना माबायदि सानो आं मिथिला खिन्थु माबायदि जागोन बेखौ सान। दा बेनि सोलाय जोंनि बर' आइजोफ्रा गावनि न'खर गथ' गथाय गारनानै गुबुनाव खामानि मावनो थाङो नङा होमबा गुबुन स्टेटफोराव जेनेबा केरेला बेंगलर चेन्नाइ तामिलनाडु बायदियाव जेनेबा बायदि दावदै खननाय बायदि खामानियाव थाङो आरो ना बासिनाय बायदि। दा बेफोरबायदियाव थाङाबालासिनो बेफोरबायदि खामानिखौ जोंनि आसामावनो मावनानै बेफोरबायदि थायोब्ला जोबोद
माने मोजां जागोन ओरैनोथ' जेनेबा आं माखौ बुंदों ना जेनेबा आइजो माहारिनि फारसेल' बुंदों जों आइजो माहारिखौ बेफोरबायदि बुंनानै जुदि गावनि जायगायावनो जुदि बेफोरबायदि आइजो माहारिखौ लाखिनानै खामानि मावनानै जुदि गोजोन संसार जायोब्ला जोबोद जोंनि इयुन जोलैयाबो मोजां लामाजों दैदेनलांगोन नाथाय बेनि सोलाय जोंनि बर' आइजोफ्रा गुबुन हादराव थांनानै गोबां माने गाज्रि लामाजों आगान सुरो जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदिबो दङ फिसाया न'आव थानानै बिसिया गुबुन हादराव माने गुबुन स्टेटफोराव खामानि मावहैनाय बायदि दङ थारैनो बेफोरबायदिया जेनेबा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद माने लाजिथावना आरो जोबोद इयुन जोलैनि माने गाज्रि लामा दिन्थिनाय जायो आरोना दा बेनि सोलायथ' आरो गोबां बर' हिनजावफोर दङ जेनेबा फिसाय थैजानाय ओमफ्राय फिसाय गारनाय आरो सोरबाथ' फिसाय गारनानै खारो गुबुन हादराव दा बेफोरबायदि खामानि मावनानै जुदि थायोब्ला जेनेबा फिसाय गारनायाथ' खारखासिगोन बेयो जेनेबा फिसाय थैजानाय जेनेबा फिसाय गारजानाय दा बेफोरबायदि आइजोफ्रा बेफोरबायदि खामानि मावोब्ला माने मोजां बेखौ आं बुंनो लुबैयो माने खावलायो दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोननोसै गोबां बुंनो दंमोन खिन्थु आंहा समनिबो आंखाल भिडिअखौ जा हायो एसेल' बानायनो हायो माने टाइम मोननो नागिरा नेक्स्टआव आं आरो बुंबावगोन आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आखाइ खबज'नानै निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों।